बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ डिब्रुगड़आव थांनाय हराव सासे आसाम पुलिस कनस्टेबलआ गावनि गोरबोआव थानाय बिसिखौ गावथारदों। गुलि गावग्रा पुलिस कनस्टेबलखौ डिब्रुगड़नि बिक्की सेतिया होनना सिनायथिनाय जादों। बे जाथाया सदर पुलिस थाना खाथिनि पुलिस केम्पासआव थानाय गावनि थाग्रा क्वार्टाराव थांनाय हरनि 1:30 समाव जायो। बे जाथायखौ डिब्रुगड़ पुलिसनि एडिशनेल सुपारिनटेन्डेन्ट बिटुल सेतियाया रोखा खालामनानै बुङो दि कनस्टेबल बिक्की सेतियाया गावनि बिसि जयश्री सेतियाखौ गावनि सार्भिस पिस्तलजों गावथारदों होनना। कनस्टेबल बिक्की सेतियाया गावनि दायखौ सिमान लायो। कनस्टेबल बिक्की सेतियाया गावनि बिसिजों नांलायनायनि जाहोनाव गुलि गावो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैबो 4 बोसोर सिगां हाबा जादोंमोन। जिउ गोमानाय बिसिया 4 दाननि प्रेगनेन्टमोन होनना मिथिनो मोननाय जादों। आसाम बिधान सभानि 2022-23 मायथाइनि रांखान्थि बाजेट जथुमाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बुंथिनो गोनांदि दिनै गिबि सानावनो रायजो दलनि गाहाय थामहिनबा एमएलए अखिल गगैखौ हाउसनिफ्राय बाहेर खालामो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। शिबसागरनि एमएलए अखिल गगैया रायजो बेंगिरि जगदीश मुखीनि बाथ्रा बुंनाय समाव दावराव खालामनायनि थाखाय बिथांखौ बुंथिगिरिया बाहेर खालामो। रिपर्टनि बादिब्ला रायजो बेंगिरि जगदीश मुखीया बाथ्रा बुंनाय समाव एमएलए अखिल गगैया बिजेपि सरकारा 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा होनायनि सायाव सोंथि खालामो। बिथांनि बेबायदि दावराव खालामनायनि थाखाय बुंथिगिरिया बिथांखौ बाहेराव थिनहरो। नाथाय एमएलए बिथाङा बाहेराव थाङालासे आखायाव लानाय प्लेकार्डखौ दिन्थियो, जायनि थाखाय मार्शेल एबा सान्थ्रि गाहाया बिथांखौ बाहेराव बुनानै लाङो। थांनाय 11 मार्च खालारखालि क'क्राझार जिल्लानि रायमना माहारियारि हाग्रायाव हाग्रा बिफान आरो अक्सिगुरि गामिनि अनन्त बसुमतारीनि गेजेराव हिंसायारि जाथायनि सायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बिबुंथि। बिथाङा बुङो दि रायमना माहारियारि हाग्रामाया जोंनि बिटिआरनि सम्पद। बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव रायमनाखौ माहारियारि हाग्रामा महरै मोननो हादों। नाथाय बिटिआर सरकारखौ खैसार खालामनो माखासे राजखान्थि हान्जाया नाजागासिनो दं होनना। बे जालांनाय जाथायाव राजखान्थि थासारि हाबनानै दं। मानोना राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा दंफां दानग्राफोरखौ एबा मानसिखौ बिथोन होनानै हाग्रामायाव हाबनो होयो। सोरनि मोन्थाय मोननानै माहारियारि हाग्रामायाव हाबदों? जों माब्लाबाबो दायनिगिरिखौ ओरैनो हगारनाय जानाय नङा होनना। बे जालांनाय जाथायाव जाय 10 मानसिया लोब्बा दङ, बे 10 सायाव जोङो गिदिर केस जाबसिननानै होबाय। बिसोरखौ निमाहा होनाय जानाय नङा होनना रोखा बुंथियो मावफुं सोद्रोमा बिथाङा। दिनै रासिया इउक्रेन दावहानि 19थि सान। रासिया इउक्रेननि दावहाया थाबैनो 3थि मुलुग दावहानि महर लागोन नामा? रासियाया चाइनानि मदद बिदों। इउक्रेननि हेंथायै दावहा नांनो चाइनानि मदद बिदों रासियाया। चाइनानि मददआव इउक्रेननि सायाव गिख्रंथाव गाग्लोबनायनि रासियानि प्लेन। चाइना रासिया मोन्नैबो खौसे जाब्ला नेट'आ खौसे जानो हागौ आरो नेट'आ गाग्लोबब्ला मुलुग दावहा बायदि सोमजिनो हागौ। दिनै दावहानि 19थि सानावनो रासियाया चाइनानि मदद बिदों। चाइनाया रासियाखौ मदद खालामोब्ला 3थि मुलुग दावहा जागोनखौ रोखा नुहुरो। क'क्राझार जिल्लायाव मोनसे इनायै बुथारनाय जाथाय। जोथोब दाबिनानै बिहामजोखौ बुथारदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव एहेमादपुराव बिहावनि आखायाव बिहामजोनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला बिहामजोनिफ्राय थांनाय मोनायाव जोथोब दाबिनानै बिहामजोखौ गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव बिहामजोआ जिउ गोमायो। बिहाव कुरबान आलीया गावनि फिसाज्लानि बिसिखौ दाननानै जिउ फोजोबनाय जाथाया ओनसोलनाङै सोमोनांहोदों। 30,000 रां जथुब महरै दाबिनायाव मोनैनि फिसायनि नखरा नोरजिमा बेगाम मुंनि बिहामजोखौ बुथारदों। बे जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखाङो आरो जिउ गोमानाय आइजोनि फिसाय मजिदुल आलीखौ पुलिसा खायो। नाथाय बुथारगिरि बिहाव कुरबान आलीया खारखोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।